नारेंगुरि ना नारेंगुरिनि नारेंगुरिनि देग्लाय बोसोराव नोंसोर गामिया फार्स्ट प्राइज मोनलांगोन ना मोनलाङा बायदि मोनलांगोन मोनलांगोन बायदि सानना लादों ना दा जेनेबा नोंसिनि गेलेग्राफ्रा सोरबा खमायदों नामा नोंसिना खमायाखै हौवाफोरा मोनलांगोन ना मोनलाङा बायदि देग्लाय हौवाफ्राबो मोनगोन बुंनो सानो नामा जेनेबा नोंसिनाव गेलेग्राया सोरबा खमायदों नामा सासे सानै देग्लायफोर खमायबाय बेयाव माबा मोनसे गोसोआव डाउट दं नामा जेननाय देरहानाय सासे खमायबाबो देरहागोन ना दा आग्लायलायनासो दंबायो आदसा सासेल' थागोन गामिनि देग्लाय बोसोराव बोरै जागोन बायदि सानो नोंसोरो गेलेनायखौहाय मोजां जागोन देग्लाय बोसोराव नोंसोर मा प्राइज लांनो नागिरदों मोसानायखौ गेलेनायखौ लांला हानाय नंला नामा गेलेनो सिगां सालदेर लाखाबाय खनथाम जायो नालाय बेस्ट अफ थ्रिआव खेबसे देरहाबाय खेबनैयाव जेनबाय आरो नेक्स्ट बोसोराव माबा प्लेनिं दंबाय नामा जुजिनांसिगोन आरोबाव आदसा नामा जेनेबा प्लेयारा जोंना माखासे एसे खम बोलोआ एसे खम होननानै बोलोआथ' खम नङाब्ला जायगाया एसे प्रब्लेम नै बिथिं जायगानि थाखाय जेनदों आरो नङा होमबा ना बैथिं थानायाव बोनो हादोंमोन आरो फोरबोआव जेबायदि खेल होदों जेरैबायदि गेलेनाय होदों बिराद गोजोननाय मोनदों आं बोराय मानसिबाबो नायनानै गोजोननाय मोनदों आरो थिग दिनैनि बैसागु फोरबोआव फोरबोखौ लानानै दिनै बेबायदिसो रंजानांगौ मोसानायजोंल' जाला गेलेनायबो थानांगौ मावनाय दांनायबो थानांगौ बेबायदि गेलेनायबो थानांगौ आं दिनै बिराद मोजां मोनो बोराय मानसिबाबो नायनानै मोजां मोनदों आं बिराद मोजां नुदों दिजोंबोनाय खेल होदों गेलेनाय होदों सोरबा जेनदों सोरबा देरहादों लास्टआव सोरबाया देरहाहैगोन गाज्रि मोनलाय नङा जेननाय देरहानाया थाखायो दा जेनेबा नोङो बुंनो सानो नामा बबे गामिया जेनेबा चेम्पियन जागोन नोंनि नोजोराव बुंनो आं नायगासिनो दङ दाबो आं लास्ट डिसिसनखौ दाबो होथ'नो हाया नायगासिनोसो दङ सोलिगासिनो दं जेनेबा फैयै फैयै दिनैसिम बोसोरबा जाबाय देग्लाय बोसोरबायाव माने मोनफ्रोमबो बोसोराव नारेंगुरियाल' मोनलांबाय थायो देग्लाय माबायदि जागोन बायदि सानो बिसिनि गोहोखौ एसे दाबो आं थिखोनो नुनांदों दिनैनि एबारनि कम्पिटिसनाव थ' बिसोर देरहागोनबो होननो हाला नायबावनि जोबथोंसै जोबसि जों मोनथिसिगोन सोर बेसेबां पारफेक्टलि देरहानो हायो गोजोननाय थाबाय माबोरै जायो नायना माबोरै मोनदों आरामसे गोसो होना जिरायना नायबाय दं जे नायनानैथ' मोजां मोनदों माबा बुंनो सानो नामा नों बुंनायाथ' मा बुंनो जेनेबा दानि जुगाव जाबायदि बैसागु फोरबोनि गेजेरजों जाखौ नांगौ बेखौ लादों दिरुं बोनाय लादों आं बेखौ मोजां मोनदों नायनानै बेबायदिनो मोसानायनि गेजेरजों लोगोसे बेबायदिनो खेला दुलाबो लाफानांगौ जाहाथे इयुनाव फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफ्राबो जाहाथे बेफोरखौ नायनानै मुलुगाव दावगालांनो खाबु मोनो आरो आंबो बे नलबारिनि बासिन्दानि जानानै बेखौनो बुंनो सानगोन इयुनफ्रावबो आरो बेबायदिनो लालांनो हायो आरो जाहाथे माबेबा मोनसे पार्टियाथ' देरहाखागोन नालाय जेननायफ्राबो जाहाथे बेबायदि दुखु दामोनलायथाय इयुनाव आरोबाव ट्राइ खालामफिना जाहाथे देरहानायखौ बयबो लायो बेखौनो आं बुंबाय जों बुंसै दाना नारेंगुरिजों सोरजों रायलाय नारेंगुरिनि सोर जाहैबाय नारेंगुरि ना नारेंगुरिनि देग्लाय बोसोराव नोंसोर गामिया फार्स्ट प्राइज मोनलांगोन ना मोनलाङा बायदि मोनलांगोन बायदि सानना लादों ना दा जेनेबा नोंसिनि गेलेग्राफ्रा सोरबा खमायदों नामा नोंसिना खमायाखै हौवाफोरा मोनलांगोन ना मोनलाङा बायदि देग्लाय हौवाफ्राबो मोनगोनदां दा फाइनाल जाथ'वाखै आरो ना थिग আছে ओरै थांनि आङो ओरैजाय नैबे नारेंगुरिनि बेस्ट प्लेयार ना नोंसोरो बुंनो सानो नामा जेनेबा नोंसिनाव गेलेग्राया सोरबा खमायदों नामा सासे सानै देग्लायफोर खमायबाय बेयाव माबा मोनसे गोसोआव डाउट दं नामा जेननाय देरहानाय सासे खमायबाबो देरहागोन ना दा आग्लायलायनासो दंबायो आदसा सासेल' थांदों थेवबाबो माने आग्लायलायनाय दङ एबारलाय मा प्राइज लाङो नोंसोरलाय सानै एबारलाय मा प्राइज लाङो नोंसोरो फार्स्टखौ लांगोन एखेबारे सियर लांखागोन आरो ना बिसोर जाहैबाय नोंबो नारेंगुरिनि ओरैजालाय बिसोरलाय बहा गामिनि सोरलाय नोंसोर बबे गामिनि हा धर्मजन गामिनि देग्लाय बोसोराव बोरै जागोन बायदि सानो नोंसोरो गेलेनायखौहाय मोजां जागोन देग्लाय बोसोराव नोंसोर मा प्राइज लांनो नागिरदों मोसानायखौ गेलेनायखौ लांला हानाय नंला नामा गेलेनो सिगां सालदेर लाखाबाय आदसा ओरैजाय थांनि बिसोरलाय नोंसोर मा गामिनि एखे नोंसोर नोलोबारि ना आदसा देग्लाय बोसोराव माबायदि जागोन सानो नोंसोरलाय जोंनिया देरहागोनखौ सानदों
देग्लाय गेलेया देग्लाय बोसोराव लोगोफ्रानो गैला ओरैजाय ओरैजाय जाहैबाय नोंसोरो दक्षिण दोलोबारि ना बबे गामिनिथो दुइ नं मानिपुर देग्लाय बोसोराव माबायदि सानो बादिनोसै मा फार्स्टआव लांगोन बादि सानो थार्दखौसो लांगोन ओरैजाय नै नायदों नै ओरैबायदि मानसिफोर जादों ओरैनो सोरजों रायलायगोन बायदि मा जाखो जल'ल' जिरायना नायबाय थाखो नायदों मोजां नुदों गेलेदोंना गेलेयाखैमोन गेलेथ'वाखैमोन जासांसो गेलेदोंमोन ना नोङो दहायो बोखांबायमोन मेंबाय खेबेसे देरहाखो खेबेसे जेनखो खनसेल' देरहादोंमोन जोङो खनसे खनथाम जायो नालाय बेस्ट अफ 3 बेस्ट अफ 3आव खेबसे देरहाबाय खनसे देरहाबाय खेबनैयाव जेनबाय आरो नेक्स्ट बोसोराव माबा प्लेनिं दंबाय नामा नेक्स्ट बोसोराव जुजिनांसिगोन आरोबाव आदसा गोदान ना ओमफ्राय दायो जेनेबा नों मा बुंनो सानो जेनेबा जेननायनि सायाव जेननाय देरहानायथ' थाखायो नालाय औ माथो बुंनो आरो अब्लाबो नों जेनेबा बुंनो सानो नामा जेनेबा प्लेयारा जोंना माखासे एसे खम बोलोआ एसे खम होननानै बोलोआथ' खम नङामोनलै जायगाया एसे प्रब्लेम नै बिथिंजाय जायगानि थाखाय जेनदों आरो नङा होमबा ना बैथिं थानायाव बोनो हादोंमोन आरो औ ओरैजायना गालिनो नङा होमबा ना